सोलायनांगौ कृष्ण थाम्बनेल आरो टाइटेल खौ नायनानै नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर आं दा नैबे दाउ आदार होनाय जायगायावसो दंफैदो लोगोफोर नायलाबाय जाबाय नै गिबि दाउ दं आरो नै गिबि दाउ दं आरो आंना माने जेराव मेरावनो भिडिअ बानायो आरोना लोगोफोर खामानिसो मावो नालाय माने आंनो जिखुनु माने बाथरुम बा जिखुनु भिडिअ बानायनो हायो माने आङो जेबो लाजिनाय गैखाया माने नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर बारे बारे खारबाय थानाय आइजोफोरा माबायदि जायो नोंथांमोना निस्सय मिथिखागोन भिडिअनि थ्रुयै ससे क्लिप भिडिअ नोंथांमोनाथ' फेसबुकफोरावबो नुखाबाय जानो हागौ एक्जेक्टलि आङो बेनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन बेफोरबायदि ससियेल मिडियायाव माने फेसबुकआदि ओरैबायदि गिदिर प्लेटफर्म बेफोरखौ माने बिसोर मिथिनानै मोनाखै दिनैसो फेसबुकआव भिडिअ आपल'ड खालायोब्ला पाब्लिश खालायोब्ला मा जायो नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियायाव माबोरै भाइरेल जायो बेखौ माने गासैबो माने ससियेल मिडियानि थ्रुयैसो माने भाइरेल जानो खारफाबाय थायो माने दोंसे मेथाइआव बेसेबां मानसि भाइरेल जायो दोंसे माबायाव गान खननानै देखायनो हायोब्ला भाइरेल खालामनो हायोब्ला बेसे पपुलार जायो नङा होमबा लोगोफोर बेनि गेजेरावनो माने सासे आइजोआ गावनि आथोनखौ माने आसि सोनानै माने बे लेथ्रा भिडिअ बानायनानै माने हगारना दोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलागारदो लावलाय बिसोरना जोंनि बे खान्दा लाब गैया बेफोरबायदि बिगोमाजों खामानि मावनानै फालतुसो दिन बारलांबाय थाफ्ला बुजानानै जालांजोब्बाय मोनसे इउनिफर्मजों दिन बारहोबा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौथ' नुखांखाबायानो बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन जोंहा बारे बारे खारबाय थानाय जिखुनु लेथ्रा हिन्जावफोर गामियारियाव थानाय साफा सानै माने बिहामजोफोर जिखुनु माने सिख्लाफोर जिखुनु बेफोरबायदि माने हाबा जाखानाय आइजोफोरानो माने बेफोरबायदि खालामना देखायोब्लानो गासैबो माने मिथि बाथ्रा गैखाया आरो लोगोफोर गावबा गावनि सेक्सखौ माबोरै सेफायनांगौ बा गावबा गावनि सेक्सखौ बोरै माने फार खालामनांगौ बा गावबा गावनि माने गोसोखौ बोरै हमथानांगौ माबोरै भिडिअ बानायोब्ला भाइरेल जागोन माबायदि भिडिअ बानायोब्ला माने भाइरेल जाया बेफोरबायदि भिडिअखौ निस्सय मिथिखानानै माने बेफोरबायदि माने सासे बिहामजो मानेयानो सासे हौवा थाखानाय बिहामजोआनो माने गावनि आथोनखौ बा माने प्राइभेट पार्टखौ माने नागिरनानै माने आसि सोनानै भिडिअ बानायगोन नोंथांमोनथ' नुखाबाय नों बिनि सायाव मा फोरमायो नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियायाव बेफोरबायदि हगारना होयोब्लानो जाथि बंग'नि जिखुनु बर'फोरनि गावबा गावनि मान सन्मान जिखुनु माने हानि जाखाजोबखागोन डाइरेक्ट आं मिथिखायो बेफोर माने ओरैबायदि लासिं सिं बाथ्रा आरो बेफोरनो जाहैबाय माने सानै साथाम हौवा लाग्रा हाबा जाखानानै हौवाया गुबुनाव थांदोंब्ला बा हौवाया गैलाब्लाथ' बेलेग खोथा माने हौवाया गुबुन थांदोंब्लानो माने गावनि माने मानना थानो हायि बायदि माने आखाइ थुफ्लेबाय थानायखौ माने गावनि आथोनखौ माने देखायना होदोंमोन दै लोगोफोरा ससे दानस'ना होबाय माने नोंथांमोना नुवाखै जानो हागौ बिनि सायाव माने आङो खोन्थानानै माने एसे माने फेसबुकाव माबायाव इउटुबाव एसे माने गाइडलाइन नाङो आरोना लोगोफोर बेनिखायनो माने भिडिअखौ माने फोजोबनो हायो आरो लोगोफोरना फेसबुकआदि ओरैबायदि गिदिर प्लेटफर्म बिथांमोना माने दिनैसिमबो मिथिया आरोना लोगोफोर जिखुनु माने इउटुबफोराव बेफोरबायदि हेगारोबाथ' गाइडलाइन मिस्टेक नांखागोन डाइरेक्ट दै बे फेसबुकफोरावसो माने ओरैबायदि आजिखालिनि फेसबुकाव माने बिराद अडियेन्स जाबाय आरो लोगोफोर इउटुबाव बारा माने अडियेन्स गैला आरो लोगोफोर फेसबुकाव माने बेफोरबायदि माने जानला मालाफोराव माने गाइडलाइन नांनो नागिरा स्ट्राइक मोननो नागिरा जायो अबावबा लोगोफोर आं बेखौनो माने बुङो कि बेफोरबायदि माने जोंनि गामि भितराव थानाय बिहामजोफोराबो बेफोरबायदि लेथ्रा भिडिअ बानायोब्ला समाजनि थाखाय हारिनि थाखाय न'खर संसार जानायनि थाखाय बिहाव बिखुनजोनि थाखाय गावनि फिसा फिसौफोरनि थाखाय गावनि बिमा बिफानि थाखाय माने एसे लासिं खालामना होनाय जायो आरो लोगोफोर दा ससियेल मिडियायाव नुखाजोब्बायानो ओरैबायदि माने पाब्लिश खालामनाय लोगो लोगोनो माने ओरैबायदि माने गावनि फल'वारफोर जिखुनु गावनि जाथि बंख'फोर जानाय गावनि जिखुनु फल'वारफोर जिखुनु बिदा फंबाय जानायाथ' ससियेल मिडियायाव सब नुखाजोबखाबायानो नङाबा लोगोफोर डलारनि थाखायनो गावनि प्राइभेट पार्टखौ माने खुलायै माने ससियेल मिडियायाव गावनि प्रफाइलाव बा गावनि आइडियाव हगारना लानानै भाइरेल जानो लुबैनाया बिराद आनलिगेल जायो लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै लोगोफोर बेफोरबायदि माने गाज्रि भिडिअ बानायनायखौ गारनांगौ लोगोसेयै हबे गामिनिमोन लोगोसेयै संसार जाखानाय हिसाबै साइ बिजिर खालामनानै साफा सानै मानसिया थांनानै एसे बुजायना होबानो जाबाय लोगोफोर गाव लोगोनोबो हरबो जानो हागौ लोगोफोरा माने भाइरेलबो खालामना होदो जानो हागौ लोगोफोर दा माने बुंबाय थाना लाब गैया निजिनो मानसि नङाबा लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबनोसै लोगोफोर सोरबा गोदान फैदोंबा आं चेनेलखौ साबसक्राइब खालामनांबानो जाबाय लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेबां लोगो बर' हारि जिउल' जाथों